हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय। स' दिनै मोनसे गोदान आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटनि गेजेरजों सावरायगोन जोङो 16 जुलाइ जिनिखि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेफोर कलेज दङ एग्जाम जानो थांगासिनो थार्ड सेमनि। दायो एग्जामा माने अनलाइन जायोब्ला माबायदि जागोन बेनि बागैनो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। अनलाइन एग्जामखौ मारै होयो, PDF फाइल मारै बानायो बेनि बागैनो सावरायगोन। स' नोंथांमोना गोसो होनानै भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय। स' एग्जामाथ' अनलाइनसो जाहैबाय, ओंखायनो PDF फाइलनि गोनांथि दङ। माने सारमोना PDF फाइलजोंनो मा खालामगोन होनदों, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डारनि जि माबा वेबसाइट बेयाव जोङो PDF फाइलनि गेजेरजोंनो एग्जामखौ होनांगोन, जानाखि थार्ड सेमनि स्टुडेन्टफोर गासिबो। बेनिखायनो जोङो स्केनार एप्सखौ डाउनलड खालामना लानाया जोबोर गोनां। स' दायो मारै खालामनांगौ, PDFखौ मारै खालामगोन बेनि बागै आं नोंथांमोननो खिथालांसै जा हायो। माने दहाय जोंबो सारमोननिफ्राय सोलोंबाय नालाय, जोंबो रोङामोन, लोगोफोरनिफ्राय आंबो सोलोंबाय। स' ओंखायनो दायो प्ले स्ट'राव थांबाय, बेनिफ्राय केम स्केनारखौ सार्च खालामबाय। सार्च खालामनानै जोङो बेयाव अनेक रोखोमनि माने फैगोन, माखासे एप्सफोर PDF केम स्केनार बिदिनो बायदिसिना फैगोन, गोबां रोखोमनि। ओमफ्राय जोङो मा खालामनांगोन, बेनि गेजेरावनो कागज स्केनार होननायखौ इनस्टल खालामना लानांगोन माने प्ले स्ट'रनिफ्राय। स' आं दायो मोनबाय, इनस्टलबो खालामबाय। दायो नै इनस्टल जागासिनो, नायबानो जाबाय नोंथांमोनाबो मारै खालामनो लायो, मोजाङै सोलोंना लाबानो जाबाय मारै खालामो। स' दायो इनस्टलिं जागासिनो। स' लोगोफोर, नै दायो इनस्टलिं जागासिनो, खारखांबाय। बेनिफ्राय जोङो कागज स्केनारखौ जेनेबा इनस्टल खालामना लाबाय। ओमफ्राय अपेन अपसन ओंखारदों गाहायाव, मर एप्स, ओमफ्राय अपेनाव होबाय आं, बिदिनो ओंखारबोबाय। ओमफ्राय नै स्केन PDF डाइरेक्ट ओंखारखाबाय। क्लिक हियार टु स्केन, बेयाव थुना होबानो जाबाय नोंथांमोना। थुनायनि उनाव बेयाव मोनसे केमेरा जागोन आरो स्केन नालाय PDFनि, नै बेबायदि जासिनो। ओमफ्राय एलाउ होदो, गोदान नालाय एलाउ फैबाय। ओमफ्राय डाइरेक्ट कुइसन पेपार मोनो आरो जायखिजाया नोंथांमोना नोंसोर लिरनाय एन्सारखौ बिदि साफायनानै माने PDF फाइल खालामना लाग्रोनांगोन। ओमफ्राय खालामना लाखांनायनि उनावसो माने साबमिट खालामगोन आरो। भिडिअखौ फारि फारि नायलांबाय था। नैबे आं ओरैनो जास्ट एग्जाम्पोलनि थाखायसो बानायदों आरो बेखौ, माने ट्राइ नायदोंमोन। सारमोना दहाय फोरोंनायखाय आं माने बेखौनो स्क्रिन रेकर्ड खालामनानै दा नोंथांमोननो भिडिअ बानायबाय आरो। सारमोननिफ्रायसो सोलोंदों नालाय, आंबो रोङामोन, माखासे लोगोफोरनिफ्राय सोलोंबाय। ओमफ्राय बिथांमोनाबो खिथाहरदों, मोजाङैनो रोंदों बिथांमोननि मददजों। दायो कुइसन पेपारखौनो साफायगासिनो आङो, ओरैनो जास्ट मोनथाम साफायनानै लाबाय। बिनि उनाव मा दान होबाय। ओमफ्राय बेयाव मोनसे क्रप सिस्टेम आरो, बेखौ नों मोजाङै खालामना लानो थाखाय बेखौ होदों, बे माबाखौ। ओमफ्राय नै आं दा एसे मोजां खालामना लाबाय, ओरैबो क्रपखौ मोजां खालामना लाबाय। बेनि उनाव अपसन ओंखारो गाहायावहाय नै बेक, लिफ्ट, राइट, न' क्रप, ओमफ्राय नेक्स्ट। ओमफ्राय बेयाव जाबाथाय नोंथांमोना नेक्स्ट होनांगोन। मोनथाम साफायदोंमोन नालाय, ओमफ्राय बेनिनो नै नेक्स्ट फैबाय। नेक्स्ट होनाय लोगो लोगो बेखौबो आरो बिदिनो साफा खालामनानै लादो, जेनेबा मिलायनाय बायदि। एन्साराथ' एसे अनलाइननि नालाय मोजाङै जानांगोन, ओंखायनो बेखौ मोजाङै एसे क्रप खालामना ला। नेक्स्ट होबावबाय आं। ओमफ्राय आंखौ जानला मोनला खालामदों दे, जास्ट एग्जाम्पोलसो बिदि खालामदों। नोंथांमोना मोजां खालामबानो जाबाय। एग्जाम होखांनानै जुदि पेपारखौ साफायनानै मा खालामोबा, ओमफ्राय आङो नेक्स्ट होना होबाय। ओमफ्राय नैबेनोमोन आं साफायनाय माबाफ्रा, पेपारफ्रा ओरैनो जास्ट नैदि जायो माने बानायखांबाथाय। ओमफ्राय दान होना होबाय, दानबा ओमफ्राय नैदि ओंखारबाय, मोनथाम साफायदों नालाय। दा बेनिनो गोजौआव एनै कागज होननाय ओंखारदों, बेखौ माने क्लिक खालामनानै बिदि मा खालामदो, क्लिक खालामबाय। ओमफ्राय बेखौ मा नोंनि इडिट फाइल, जेनेबा फाइलनि नाम लिरना लादो नों जायखिजाया। आं बेयाव मा होनसै, BU माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि। आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि आन्डाराव फरायो नालाय, BU लिरबाय 1 2 3 1
चेक खालामबाय आं फाइलनि नाम जाबाय ini BU12310005 बिदि खालामबाय ओमफ्राय इयाव मा होनांसिगोन फाइलनि नामा जाना थाबाय ओमफ्राय इयाव मा ओइ मोनथाम रडआव ओंखारदोंना बेयाव थुनानै आङो मा खालामबाय इयाव मा ओंखारगोन शेयार डकुमेन्ट ओमफ्राय डाइरेक्ट हरजागोन सेभ एस PDF ओमफ्राय सेभ इमेज टटेल बिदिनो बायदिसिना ओंखारबाय ओमफ्राय आङो फाइलाव सेभ खालामना लाबाय फोल्डाराव बेनिफ्राय आङो दाहाय डाउनलड खालामनो हासिगोन स' दायो जोङो बेयाव जेबो खामानि गैला माने ओमफ्राय जोङो बेखौ खालामखांबाय नालाय जेनेबा बै जा साफायदोंमोन बेखौ माने नोंनि एग्जामनि पेपार जानांगोन आरो बियो एग्जाम खालिनि जेनेबा जा नों लिरगोन बेखौसो बिदि साफायना लानांगोन ओमफ्राय बेनि उनावसो साफायनानै बिदि फाइल खालामना लादो फाइल खालामना लानानैसो ओमफ्राय बिदि जेनेबा सारमोना मोनसे जेनेबा लिंक हरगोन बेयाव लिंकआव थांनानै नों मा खालामनांगोन लिंकआव हाबनानै बिदिनो माखासे मा ओंखारगोन अपसनफोर बेखौ नों मा क्लिक खालामनानै नायनांगोन आरो दायो आं लिंकआव हाबनानै नोंथांमोननो देखायनोसै सारा जोंना लिंक हरदोंमोन माने आं ट्राइ नायदोंमोन आरो जोंना सारमोना ट्राइ नायनो होननानै लिंकखौ हरदोंमोन बिदि ओमफ्राय लिंकआव नै आं हाबनोसै दायो क्रम बिदि ओंखारगोन ओमफ्राय बेयाव मा खालामनांगोन जोङो नेटआ स्ल' जादों ओमफ्राय बिदिनो सेमिस्टार फार्स्टआव सेमिस्टार ओंखारगोन जोंना तामुलपुर कलेज दै लोगोफोर ओमफ्राय सेमिस्टारा थार्ड सेम ओमफ्राय बिदिनो जास्ट बेखौ मा खालामसै रेगुलार होबाय ओमफ्राय बेयाव मा ओंखारगोन अपसन रल नम्बर ओंखारगोन बेयाव मा होगोन आं BU माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि ओमफ्राय आंना मा रल नाम्बारा 109 आरोना नायबानो जाबाय नोंथांमोना बेनि उनाव फैगोन जोंना रल नंनि उनाव रेजिस्ट्रेसन नाम्बार माने रेजिस्ट्रेसन नाम्बार जों लायथ'वाखै कलेजाव होबाय जादों ओमफ्राय ओरैनो जास्ट एग्जाम्पल खिथानोसै माने इयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बानो जाबाय ओमफ्राय आं ABCD होथ'बाय ओरैनो ओमफ्राय पेपार कडखौ नोंथाङाथ' मिन्थिखागोन लिरदो आं इयाव ओरैनो होथ'नोसै बड'आव बेनि उनाव फैगोन जोंना मा होनो इयाव पेपार टाइटेलावबो नोंथांमोनहा मिन्थिखागोन मारै खालामनांगौ बेखौथ' नोंथांमोनानो हाखायो मा लिरनांगौ पेपार टाइटेलाव नोंथांमोननि गावनि पेपार टाइटेलखौ होबानो जाबाय आं इयाव मा GE जेनेरिक होना होबाय आरोना जास्ट ओरैनो खिथानो थाखाय साबमिट खालामनायाव नोंथांमोना जेरै पेपाराव दङ बिदि होबानो जाबाय आरो पेपार टाइटेलखौ ओमफ्राय इयाव मा गाहायाव मा दङ इयाव एड फाइल ना एड फाइलाव मा जोङो क्लिक खालामनानै होनांगोन माने एड फाइलाव क्लिक खालामबा सेलेक्ट दा फ्रम इउर बिदिनो माबा फैबाय आरोना ओमफ्राय बेखौ मा जोङो बिनि गेजेराव मोनब्रै अपसन फैबावबाय केपचार इमेज ओमफ्राय बिदिनो फैबाय फाइल्स फैबाय दा फाइल्सआव थांबाय जोङो फाइल्सआव थांनानै मा खालामनांगोन जोंथ' दहाय डकुमेन्टस जेनेबा खालामनानै लाखाबाय PDF फाइल ओमफ्राय खालामना लाबा नै डाइरेक्ट आं क्लिक खालामना फैबाय BU123 बिदि होदोंमोन आङो बेनो फैबाय ओमफ्राय बेयो मा माने ओइ सानजासिनाव होबा बेयो थांफिनगोन ओमफ्राय एड मर फाइल्स बेखौबो दाजाबनानै लाबावनो हागोन आरो माने दंबायोबा नोंथाङा माने पेपारा बुरजाबा इयाव थालांबायदोंबा सिगां मा खालामनायाव इयाव थालांबायदोंबा इयाव नोंथाङा जेनेबा दाजाबबावनो हागोन ओमफ्राय इयाव मा होबाय आपडेट आरो केन्सेल ओमफ्राय आपडेटआव होबाय नै माबा जाबाय आरो दा आपल'ड जाबाय आरो दा ओमफ्राय आपल'ड जाबा बिदि खारबाय थासिगोन दसे खारखांनायनि उनाव मोनसे अपसन फैगोन बेयाव नायदो नोंथांमोना मा खालामनांगौ दायो नै साक्सेस जाबाय ओमफ्राय मा PDF फाइला माने आपल'ड एन्सार स्क्रिप्ट जाना थाबाय माने आपल'ड एन्सार स्क्रिप्ट मा जाबाय आंनिया आं मा खालामदों ओरैनो जास्ट ओमफ्राय साबमिट होबाय साबमिट होबा मा ओंखारगोन नैदि जोंना तामुलपुर कलेज नालाय तामुलपुर ओमफ्राय नोंथांमोननि वेबसाइटआ बेलेग जागोन ओमफ्राय नोंथांमोननि कलेजनि माबाया ओंखारगोन आरो माने दा साक्सेस जाबाय आरो इदि जागोन माने गासिखौबो बानायनानै नायखांजोबा नोंथांमोना गोरोन्थि खालामनाङा जेरै बिदों इदि होबानो जाबाय स' भिडिअखौ अननानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनो हानायसेबां ओमफ्राय कमेन्ट खालामनानै साबस्क्राइबबो खालामलांनो दाबावथार लोगोफोर
स' दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानोल'मोन। एसेनोसै, गोजोन्थों।